खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 एप्रिल बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि मोजां मोननायजों लोगो मोनलायनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। बृष राशि। लोगोथिनि गेजेराव नांलायलायनाय सोमजिनो हागौ, दुखुनि सान जागोन। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांनो हागौ। कर्कट राशि। गावनि आंगोजों गोरोबलायनानै थानो हागोन, अनलायनाया बांगोन, मोजां सान। सिंह राशि। माबा मोनसे खामानि मावनायाव जै जागोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन, मोजां सान। कन्या राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांनो हागौ, नखराव जेंना सोमजिनो हागौ। तुला राशि। खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। वृश्चिक राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला नोंथाङा उथ्रिसार जानो हागोन, नखराव सान्थि फैगोन, मोजां सान। धनु राशि। बेराम आजार सोमजिनो हागौ, जाग्रा आदारफोरखौ मोजाङै खेल लानानै जानांगोन। मकर राशि। मोजां सोलोंथाइ लानो हागोन, गोजौ फारसे जौगालांनो हागोन, मोजां सान। कुम्भ राशि। दोहोन दौलत जोबस्रांलांनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मीन राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागौ, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।